Hello logofer, good morning to you logofer. Bयखौबो good morning wish खालामहरनाय जाबाय लोगोफोर. First of all दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना बयबो थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर. जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर. माने भिडिअखौ नाया माथिं जोबजासिम नाया माथिंहाय नोंसोरो कमेन्ट होलाबायबा जानाय नङा लोगोफोर. बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय जे कमेन्ट हो नोंथांमोना जे भिडिअखौ नायजोबनानैसो कमेन्ट हो. तो लोगोफोर दिनै भिडिअ ओरैबायदि लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय आरो बुहुत भाइरेल जागासिनो बिथांमोना एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि ना नोंथांमोना बयबो मिथिखायो बेंगल एन्ड आसाम बेंगल टु आसाम ना सासे हाबा जानाय दङ माने बिथाङा बेंगलाव माने गोरजा थाहैदोंमोन आरोना. तो लोगोफोर आं बेनि बागै एसे बुंनो सानदों आरोना माने एफा भाइरेल जाबाय थानायखाय आंबो माने एसे भिडिअ बानायनो सानदों आरोना. तो सिगाङावबो मोनफा मोननै बानायखाबाय आरो दायो माने थानो हायैनि माने दुखुजोंनो माने आंबो माने बिथांमोननि दुखु मोनफानानै आंबो माने भिडिअखौ बानायनो सानदों आरोना लोगोफोर. तो नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर. तो नैबे नोंथांमोनाथ' बयबो नुजोबखाबाय जे खोनाजोबखाबाय जे बिथांमोना मा जागासिनो दायो. बिथांमोना हौवा हिन्जाव दायो फुरा गन्डगल जागासिनो ना. जे बेबो माने संसार जाया बेजों संसार जाया माबा कर्टनि माबा माबि लिराबा संसार जाया बुंलायदों आरोना. नोंथांमोनाथ' बयबो खोनाजोबखाबाय बा नुजोबखाबाय आरो फरायजोबखाबाय ना बिथांमोना मा लिरलायनानै SMS खालामलायदों. तो नोंथांमोना बयबो नुखाबाय लोगोफोर. तो आं जोबोद दुखु मोनदों आरोना बिथांमोनहा गथ' दङ. तो बिथांमोना बे गथ' सासेखौ बोरै माने फेदेरलांनो बेफोरबायदि जायोबा ना बेफोरबायदि जायोबा बिथांमोननि गथ'आ दंस' जागोन आरोना. बरबाद जागोन बिथांमोननि गथ'नि बे फिउचार आरोना. तो लोगोफोर आं माने दिनै दुखुजोंनो माने बे गथ'नि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर. तो लोगोफोर सोर साबसेखौ माने फोथायनो आरोना हिन्जावखौ फोथायनो ना हौवाखौ फोथायनो बेबो बुङो तो सोरनि खोथाखौ लानो ना बेबो फिसायखौ बुङो बेफोरबायदि बुयो मायो बेफोरबायदि खालामो नासयो होननानै आरो फिसायाबो बुङो एमजेआबो बुङो आदा एमजेआबो माने हिन्जावा बेफोरबायदि आंखौ बेफोरबायदि माने साख्रि गैया मा गैया होननानै बखियो नै बेफोरबायदि बुङो आरोना एमजेआबो. तो सोर साबसिननि खोथाखौ फोथायनो आरोना ना एमजेआनो हिन्जावखौ बुमारो ना मायो बेखौ बुंनो हाला आरोना लोगोफोर. ना जे हिन्जावानो फिसायखौ होखारो बा थाजानो बायो बा हिन्जावा खोनानायाव मिथिनो मोन्दों आरोना आंनि साननायावबो आं सानदों माने फिसायखौ बियो बेंगलनिफ्राय माने बाहेरायाव फैजानो बायो आरोना आसामाव बा बेलेगाव आरोना माने गावनि जायगानि अनगा बेलेगाव माने थाजानो बादों आरोना फिसायखौ आंनि साननायाव आरोना. तो आं बेफोरबायदि सानदों आरोना बिथांमोननि भिडिअफोरखौ नायनानै जे बिथांमोननि जे मा जागासिनो बेखौ गासैखौबो नायनानै टटेल आं प्लास खालामनानै मोनदों आरोना. तो आं साननानै मोनदों जे बिथांमोना माने बेफोरबायदिनो जादों आरोना माने हिन्जावा फिसायखौ माने बेंगलनिफ्राय माने आसामाव फैजानो बादों आरोना बेंगलखौ नागारनानै आसामाव संसार जाफैजानो बादों आरोना. तो आं मा होनबावनो ना गोरजा थायोबा बयहाबो न'खराव एसे बेफोरबायदिया जाखायो. तो नोंथाङा हिन्जावनि सायाव जानाय हिसाबै नोंथाङा बेफोरबायदिया जाखागोन नोंथाङा हिन्जावनि सिङाव थानांगौआ जाखागोन बेफोरबायदि आरोना आरो हिन्जावाबो नोंखौ बेफोरबायदि खालामनो गोसो जाखागोन. तो मानो होननानै बुङोबा जों गोबां नुबोबाय दिनैसिमाव ना सोरबा गोरजा थानाय मानाय बेफोरखौ गोबां नुबोबाय जों माने बेफोरबायदिनो हिन्जावनि न'आव थानानै मोजां मिलायनानै जायो नै बेफोरबायदि आरोना. माने हिन्जावनि न'आव थायोबा ना हिन्जावनि खोथाखौ लाजोबनांगौ जायो आरोना नङाबा दावराव दावसि जायो आरोना न'खराव नै बेफोरबायदि आं गोबां नुबोबाय आरोना. जोंनि गामिफोरावबो दङ मेरला गोरजा थाफैनाय दङ बेफोरबायदि आरोना. तो मा होनबावनो ना लोगोफोर जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि घटनाफ्रा माने सिम्पोलावनो जानानै थाङो आरोना माने सिम्पोल होननानैबो बुंबाबो माने गाज्रि जानाय नङा आरोना मानो होननानै बुङोबा कमन बे बुस्थुआ जोंनि माने बर' हारिनि गेजेराव माने जोबोद कमन आरोना बे गोरजा थानाय मानाय बेफोरबायदियानो जोबोद कमन आरोना. सोरहाबा न'खराव गैजाया बा जानो मानो एसे खस्थ' नै बेफोरबायदि मानसिफ्रा माने बिहाव बिखुनजोनाव थाहैयो आरोना माने बै बिहाव बिखुनजोनाबो जे फिसा हौवा गैजाया फिसा हिन्जाव सासेल' नै बेफोरबायदि थायो आरोना बेखायनो बिसोरबो माने गोरजाखौ लाखिनाय जायो आरोना. तो आं दिनै बेखौनो नोंथांमोननो एक्सप्लेन खालामदों जे बिथांमोननि बागै मा बुंबावनो आं ना मालायनि संसार जानायखौ आं मा बुंबावनो. तो बुंबाबो दाय बुङाबाबो दाय नै बेफोरबायदि होननानैसो जालायलाङो आरोना.
थ' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा लोगोफोर आंनि साननायखौसो आं एक्सप्रेसन खालामदों नोंथांमोननो एक्सप्लेन खालामदों जे आं मा सानदों आरोना थ' आंनि साननायाव बेफोरबायदिनो आरोना माने हिनजावनिफ्राय बुङोबा ना हिनजावा बेफोरबायदिखौ खालामखागोन मानो होननानै बुङोबा नोंथांनि न'आव थायोबा नोंथाङाबो दुगा जाखागोन ना मा हिनजाव मा हौवा हौवायाबो गावनि न'आव थायोबा हिनजावनि सिगाङाव एसेबाबो दुगा खालामनो हाखायो नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना आंनि बुंनाया राइट ना रं नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन आरोना थ' आं मा होनबावनो ना लोगोफोर बेफोरबायदिया माने गोबां न'खरफ्रावनो जानानै थांबाय आरो जागासिनो थ' एमजेनावल' नङा दा एमजेआ इउटुबारखाय प्रिथिया इउटुबारखाय बिथांमोनखौ जा बहुद भाइरेल जागासिनो नाथाय बिसोरल' नङा जे बिसोरल' भाइरेल बिसोरल' माबा जानानै दं दावराव दावसि जानानै दं गोजा थानायनि मादाव नाथाय बिसोरल' नङा जे गोबां मानसियानो जागासिनो दङ सिरि सिरि नाथाय जोङो नुवा खोनाया नै बेफोरबायदि आरोना गोबां गामिफोरावनो जागासिनो दं आरोना नाथाय जों बेफोरखौ नुस्लाबासो आरोना थ' बै नुयिफोरखौलाय जों बोरै मिथिबावनो ना थ' बेनो आरोना नाथाय आं दिनै माने आदा एमजेनि बागै बुंदों आरोना प्रिति नार्जारि बिथांमोननि सायाव बुंदों बिथांमोना बेफोरबायदि जानो नाङा नोंथांमोना अनलायनानै संसारखौ अनलायनानै संसार सासे नङा सासे गंलायनानै थायोबासो संसारा मोजां जायो नंगौना नङा लोगोफोर सासेया गंनानै थानांगौ आरोना माने गुदि बिजौ साननानै सासेया गंलायनानै थानांगौ आरोना नङाबा नोंथांमोननि न'खरा बेफोरबायदिनो दावराव दावसि जोबनाय नङा बेफोरबायदिनो जाबाय थागोन आरो हौवा हिनजाव डाइभर्स जालायनायबो जागोन आरोना डाइभर्सआलाय आजिखालि गोरलै ना सिम्पोलसो आजिखालि डाइभर्स खालामनाया गोरलै बुहुद गोरलै आरोना गोबां डाइभर्स जायो मानसिफ्रा बेफोरबायदिनो माने बुंजायो आरोना हाजार डाइभर्स जायो आरोना दिनावनो थ' बेखौ बुंनानै लाब गैया नोंथांमोनाबो बेखौ साननोबो नाङा माने नोंथांमोननि खुगायावबो लानो नाङा नोंथांमोननि साननाय मेलेमफ्रावबो लानो नाङा नोंथांमोना दि बेफोरबायदि डाइभर्स खालामनाय होननाय बाथ्राखौ लानो नाङा जोबोद माने गाज्रि जायो आरोना नोंथांनि संसारा फिउचारावबो जोबोद माने नोंथांनि फिउचारा बुहुद गाज्रि जाहैगोन आरोना बेखायनो नोंथाङा बेफोरबायदि डाइभर्स माबा माबिखौ साननो नाङा आरोना हिनजावखौ गारनाय बा हौवाखौ गारनाय होननायखौ खोथाखौ साननो नाङा आरोना नोंथाङा सानबायबा नोंथाङा खालामनोबो गोसो जागोन नोंथांनि बे आखल आखुजों लोगोसे नोंथांनि मोदोम देहाफ्राबो माने साननायफ्राबो थांजोबगोन आरोना नोंथाङा बेफोरबायदि सानदावोबा थ' नोंथाङा माने डाइरेक्ट डाइभर्सखौ खालामखागोन आरोना नोंथाङा बेफोरबायदि सानोबा थ' डाइभर्सनि खोथाखौ माने खुगायाव लाबोनो नाङा आरोना नोंथांमोना हौवा हिनजाव सानैबो लाबोनो नाङा होमबासो नोंथांमोननि संसारा मोजां जागोन दा आं बेखौ बुङो आरोना नोंथांमोनखौ खावलायहरो जे नोंथांमोना माने न'खरजों न'खर मोजां मिलायलायनानै मोजाङै जाबानो जाबाय संसार बेफोरबायदि कर्टआव थांलायनाय मालायनाय केस होलायनाय फिसायखौ बेफोरबायदि केस होलाय मानाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना हिसाबाव थ' संसार जानायाव एसे एनै हिनजावखौ बुनाय बा खनसे खननै सौबानाय बेफोरलाय जास्ट सिम्पोलसो आरो खनसे सौबानाया बे खनसे सौबायोबा आरो खावलाय फारसेखौबो सौबानो होबाव मानो होननानै बुङोबा नोंथांनि फिसायसो नङा नोंथांनि हासबेन्डसो रावबो सोबायाखै नोंथांखौ नोंथांनि हासबेन्डआसो सोबादों दे सोबाबाबो नै बेफोरबायदि साननो थानांगौ आरोना नोंथाङा सिम्पोल माबा लानांगौ आरोना बेखौहाय एफाराब सिरियास लानाङा आरोना संसार जानायाव बेफोरबायदि जाखायो जे सोरबाया गरम थायो एसेबाबो आखाइफ्रा थांफ्राङो आरोना थ' बेखौ साननानै लाब गैया आरोना आरो बुग्रायाबो जाय मानसिया सौबाग्रा नैबे सौबाग्रायाबो साननांगोन आरोना नोंथाङा दि मानि थाखाय सौबादों आरो सौबानानै नोंथाङाबो दुखु जानांगोन आरोना एसेबाबो माने सानफिननांगोन आरोना नोंथाङाबो मानि थाखाय बुदों जे नोंथाङाथ' मोजांनि थाखायसो सोबायो आरोना गाज्रिनि थाखाय सोरबा सोबायो नामा गाज्रिनि थाखाय सोरबा गावनि हिनजावखौ सोरबा गाज्रिनि थाखाय सोबायोबा बे बेलेग खोथा माने मोजांनि थाखायसो गावनि हिनजावखौ मोजां जाजानो थाखायसो सोबायो आरोना मानो होननानै बुङोबा माबा मोनसे मिस्टेक मावबासो बेफोरबायदिया जायो नङा बेफोरबायदि दावराव दावसियाबो जायो थ' आं बेखौनो बुंनो सानदों दिनैनि भिडिअ'आव लोगोफोर जे नोंथांमोनाबो एसे कमेन्ट खालामनानै बुजायहर बिथांमोनखौ जे बिथांमोना बेफोरबायदि जानो नाङा होननानै थ' आंनि बायदिबा बिथांमोना बुहुद गलति मावगासिनो हौवा हिनजाव सानैबो मावदों आरोना गलतिखौ थ' बिथांमोना बेफोरबायदि जानो नाङा आरोना नङाबा नोंथांमोननि संसारा बरबाद जागोन नोंथांमोननि गथ'आ माने बरबाद जालांगोन नोंथांनि गथ'नि फरायनाय मानाय नोंथांमोना साननो सानाखै नोंथांमोननि गथ'आ दि लेखा फरायगोन सानसे समाव नोंथांमोननि बेफोरबायदि दावराव दावसिखौ नुयोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि डाइभर्स जानानै थायोब्ला नोंथांमोननि गथ'आ मा जागोन थ' नोंथांमोननि गथ'आ एसे माने उनावहाय एसेबाबो माने दुखु जाहैगोन जे बिफा गैयाबा बा बिमा गैयाबा माबायदि जागोन नोंथांमोननि गथ'आ नैबेखौ साना आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव एसेनोसै लोगोफोर थ' नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने निमाहा बिहरनाय जाबाय आंहा गोरोन्थि जादोंबा लोगोफोर थ' नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना आंहा गोरोन्थि जादों ना राइट जादों ना रं जादों लोगोफोर
थ' बेखौनो आं दिनैनि भिडिअ'आव बेखौनो बुंनाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर जे नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर सि इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर एन्ड किप सापर्टिं मि अके गाइस बाय बाय